Hello everyone, welcome back to CIT blog. So दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोननि डिमान्ड खालामबाय थानायखाय आङो बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो CIT खौ देखायनो फैबाय आरो नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट हरदों आं नोंथांमोननि कमेन्टखौ रिड खालामजोबो आरो बिदिनो सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोननो भिडिअखौ लाबोबाय थागोन। स' दिनैनि भिडिअआ एसे इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना फार्स्ट लास्ट नायबानो जाबाय आरोना भिडिअखौ। स' आं देखायनोसै नोंसिनो फार्स्टआवनो बायरानि भिउखौ देखायग्रोनोसै माबायदि नुयो। आंनि थाखायथ' जोबोद समायना आरो बिल्डिंफोरखौ नायहरनो हागोन। आलदा आलदा बिल्डिं आलदा आलदा डिपार्टमेन्टनि जोब आरो दा अबेबा आन्डार कनस्ट्राक्सन सोलिगासिनो आरो नाथाय थाबैनो जासिगोन। आं दा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मेइन गेटआव सफैबाय आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिया एस्टाब्लिश जादोंमोन 2009आव। लकेशना जाहैबाय क'क्राझार जिल्लानि देबोरगावनि सिङाव थानाय बालागाव पार्ट 2आव गोग्लैयो। 9 किल'मिटार गोजान जायो आरो क'क्राझार टाउननिफ्राय बिसिम। ATMबो दंखायो केम्पासनि बायरायावनो, खुनु सिन्था गैया। आं दा सिङाव हाबैनानै देखायनोसै। बावदलायखाबायलै बे जोंखौ नुनानै। बरिया आरोना नै भिउआ। दा आं फारि फारि खिथानोसै नोंथांमोननो। जों दा सिंनि केम्पासाव हाबफैबाय। नैबे जाहैबाय बड'नि बिफा उपेन्द्रनाथ आरो नैबेखौ नायनो हागोन। जेन'बा इउनिभार्सिटि केम्पासा बिराद गुवार नालाय ओंखायनो बे सार्टखौ होनाय जादों। दा बेयाव नायनानै थांनो हागोन आरो जेन'बा अबाव थांनो नोङो, जेन'बा गेस्ट हाउसथिं थांनो ना अबेथिं थांनो बेयाव नायनानै थांनो हाबाय आरो नैबे गेटनिफ्राय हाबफैनाय लोगो लोगोनो नैबे बिल्डिंखौ मोनगोरगोन आरो एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंखौ। आरो बियो जाहैबाय डिपार्टमेन्ट अफ फिजिक्सनि आरो फिजिक्स डिपार्टमेन्टनि बियो धोनस्रि हलबो होनो आरो नै आलदा आलदा डिपार्टमेन्ट आलदा आलदा बिल्डिं जोब नालाय। बियो जाहैलायबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि मशरुम ODOP माने दा वान डिस्ट्रिक्ट वान प्रडाक्ट आरो बिसोरो बाव मैखुन एरि माबायो आरो प्रडिउस खालामो। जायजों नांगौ लांफैनोबो हागोन, लांनानै गायहैनोबो हागोन आरो फानोबो आरो बायनानैबो जायो खायसे खायसे बेयाव प्रडिउस खालामो आरो। जों दानिया लाइब्रेरियाव सफैलायबाय आरो बियो इउनिभार्सिटिनि लाइब्रेरि, बियो सेन्ट्रेल लाइब्रेरि। बे बिल्डिङा जाहैलायबाय साइन्स बिल्डिं आरो बियो अलंबार साइन्स बिल्डिं होनो बेखौ। जा गिदिर नै बिल्डिङा। आरो नायनो हागोन नै बाव माबा दं बेखौ फरायनो हागोन नोंथांमोना नै मा डिपार्टमेन्ट दङ नायनो हागोन। सिंनिफ्राय बेबायदि भिउआ फरायनाय हरनो हागोन। नै क्लासफोर जागासिनो बिराद दावराव आरो इउनिभार्सिटि सिङाव बे बिफां लाइफां जे दंजोबो ना बरिया नुयो आरोना भिउफ्रा। न'आव फैबाथाय थांनो बालायलायो आङो। नायनो हागोन बिल्डिंखौ बिराद गिदिर आरोना आलदा आलदा डिपार्टमेन्ट दंजोबो, मोनसे आलदा आलदा जोब, मोनसेयावनो ज' नङा आरो जेन'बा साइन्सबा साइन्सनियानो आलदा आलदा थाजोबबावो आरो। जों दानिया हरैथिं थांनानै देखायनोसैलाय फिल्डखौ देखायनोसैलाय। बेनो देरसिन नामा साइन्स बिल्डिङानो? बिल्डिङा बेखौनो देरसिन बायदि मोनबाय आं। नैबे डिपार्टमेन्ट अफ केमिस्ट्रि आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटि बैनिनोमोन साइन्स बिल्डिंनिनो ज' आरो बे उनथिंजायमोन बेहा। ओरैथिं फिल्ड आरो बिराद बिफां लाइफां दंलै बरियानो। बेलासि बेरायफैनो हागोन नैबाव गेलेफैनो हागोन, हाबफैनो मोनखायो। थाखुमानानै गेलेनो थिग जागोन बेवहाय नैबाव एन्जरबो थागोन बाव। बे फिल्ड आरो दा माबायाखैलै हाग्रा जाजोबनानै दं नै, एसे उनाव साफा खालामगोन। नैबे लामाजों थांबाथाय बयस हस्टेल मोनहैबाय आरो बै नुहुरनायानो बयस हस्टेल। साइनबर्डआव नायनो हागोन हौवाफोरनि आरो बयस हस्टेल बै नुहुरनायानो। नायहरनो हागोन मानसिफोर दङ हिनजावफोरजों हस्टेलनिब्रा बे थाइजौ जाखोमा फैदों। खान्थालसो जादों। बे जाहैबाय गेस्ट हाउस। बे जाहैबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेस्ट हाउस। हरै थांबाथाय फुरा टिचारफोरनि माबाजोब आरो स्टाफ क्वार्टार जोब। बै नुनायाबो टिचारफोरनि स्टाफ क्वार्टार जोब। नैबे जाहैबाय हस्टेल, गार्ल्स हस्टेल बियो हिन्जावफोरनि हस्टेल बियो। ओरैथिं थांबाबो दङ आरो टिचारफोरनि। आयौ जिबौ नै
Wilai. Enjak गिदिरमोन मा ब्लेक मा ओरै थाङोबाथाय टिचारफोरनि स्टाफ क्वार्टार आरो नै जवाब बिबारफ्रा बैलाय बै नुहुरनायफ्रा टिचारफोरनि स्टाफ क्वार्टार जोब आरो बियो ओमफ्राय नैबे जाहैबाय गार्ल्स हस्टेलमोन आरो हनै लिरनाय दंखायो गार्ल्स हस्टेल नै बिसोर गासिबो मास्टारफोर थाग्रा जोब आरो क्वार्टार जोब बेफोरो टिचार स्टाफ क्वार्टार नैबे बिल्डिंआनो जाहैबाय डिपार्टमेन्ट अफ इडुकेसन डिपार्टमेन्ट अफ जिअग्राफि डिपार्टमेन्ट अफ कमार्सनि आरो मोनथाम दं आरो बाव दानिया नैबे जाहैबाय केन्टिन आरो ना बै जाग्राफ्रा लाजिलायगोनलै खेबला नामा केन्टिनखौ बे केन्टिन बिल्डिंआनो जाहैबाय बड' डिपार्टमेन्टनि आरो डिपार्टमेन्ट अफ बड'नि गार्ल्स कमन रुमबो दं आरो बावनो कमन रुमबो दंफायो नायनो हागोन नै आं माबानानै होनि फकास खालामना होनि नोंथांमोना रिड खालामबानो जाबाय जों दा सफैलायबाय जिअल'जि आरो बटानिनि डिपार्टमेन्टआव बेनो आरो जिअल'जि आरो बटानिनि बियो आरो अडिट'रियाम हलबो आरो बे जाहैबाय जोंनि बर'नि ग्रेट राइटार कालिचरन ब्रह्म नायनो हागोन नै बेयाव बानायनानै दोनदों आरो स्टेचु दानिया जों सफैलायबाय ससियेल साइन्स बिल्डिंआव डिपार्टमेन्ट अफ हिस्ट्रि डिपार्टमेन्ट अफ इकनमिक्स आरो डिपार्टमेन्ट अफ पलिटिकेल साइन्स दं आरो बे जाहैबाय ससियेल साइन्सनि डिपार्टमेन्ट आरो ससियेल साइन्सनि बिल्डिं बिराद गिदिरानो केम्पासा दानिया इंलिश डिपार्टमेन्टखौ देखायनोसै नैबे बिल्डिंआनो जाहैबाय डिपार्टमेन्ट अफ एसामिस आरो बड'नि आरो डिपार्टमेन्ट अफ बड' आरो डिपार्टमेन्ट अफ एसामिसनि बिल्डिं आरो बियो नायनो हागोन नै नोंथांमोनाबो नायफैनो हागोन बेरायफैनो हागोन नैबो दङ आरोना साइनबर्डआव डिपार्टमेन्ट अफ इंलिश आरो डिपार्टमेन्ट अफ एसामिसनि नोंथांमोना जुदि आन्दायोबा नैबे जेन'बा गेटनिफ्राय हाबफैजेननानै नैबेयावबो नायनानै थांनो हागोन नै अबाव मा दं होजोबनाय दंखायो केन्टिन डिपार्टमेन्ट अफ जिअग्राफि डिपार्टमेन्ट अफ इडुकेसन बेलाय नायनो हागोन सेस दंजोबखायो अबे डिपार्टमेन्टआव अबेथिं सेस होजोबनाय दंखायो बेयाव नायनानै थांनो हागोन आरो डाइरेक्ट जों दा थांफिननोसै एबाराव CITखौ देखायहैनोसैलाय आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गासिबो डिपार्टमेन्टखौनो देखायजोबखाबाय आङो आरो बेयाव नोंथांमोना मा कर्स लाफैनो हागोन होनोब्ला MA MSc MCom MTech MBA MCA PhD डिप्ल'मा आरो सार्टिफिकेट कर्सजों लोगोसे B.Ed खालामनायनिबो सुबिदा मोनगोन आरो नोंथांमोना दा जों CITखौ देखायनोसै नोंथांमोना नायलांजोबबानो जाबाय आरो भिडिअखौ फार्स्ट टु लास्टनो आं दा CITआव सफैलायबाय आरो CITआ इस्टाब्लिश जादोंमोन 2006आव CIT माने सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि आरो बे इन्स्टिटिउटनि लकेसना जाहैबाय क'क्राझारनि सिङाव थानाय बालाजान थिनालिनि खाथियाव आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय CIT इन्स्टिटिउटसिम 1.7 किल'मिटारल' गोजान जायो आरो खाथियानो बारा गोजान नङा आरो आं बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय गोबाङानो बायह्रानिफ्रायल' नुलांनाय जायो सिङाव हाबफैफेरनायानो जाया स' नायनो लुगैयोना बयबो सिंनि भिउफोरखौ बिनि थाखायनो लाबोनाय जादों आरो बे भिडिअखौ दा आङो बायह्रानि भिउखौ देखायग्रोनाय जाबाय नोंथांमोननो दानिया सिंनिखौ देखायनोसै आङो जों दा CITआव हाबफैबाय CIT सिङाव CIT केम्पास सिङाव नायनो हागोन नै देखायजेनसै आरोना नोंथांमोननो नै बिसोर माबाजोब आरोना हस्टेल जोब T1 आरो नाम दंजोबो सेस नाम दंजोबो नैबेफोर गारि पार्किं बे T1 आरो T1 माबा बियो मा होनो हस्टेल बयस हस्टेल जाहैबाय औ नैबे गार्ल्स हस्टेल जालायबाय नायखोमाखौ खुरलायलायनो हायो माथो जारलासो अबेसो फ्रिखासो हिनजाव हौवा जिरायनाय नुलाजोबो बे जाहैबाय T2 नैबे जाहैबाय T2 माने गार्ल्स हस्टेल बेहा बे T2 नैबे जाहैबाय माबा आरोना क्वार्टार A1 बियो बेफोर क्वार्टार जाजोबलायबाय सेस क्वार्टार जाजोबलायबाय बिसोरो ओरैथिं सेस क्वार्टार जोब आरोना टिचारफोरनि नायनो हागोन नै गारि गरा दंजोबथारो पार्किं दंजोबो सेस नाम दंजोबो बै लाय जेरखम क्वार्टार C3 बियो
हरैथिंना आलदा जागोनलाय नैबे क्वार्टार C2 नैबे C1 जागोन C1 C2 C3 बिदिनो आरो बैथिंना आलदा जानोसैलाय सेस क्वार्टार जोब आरो बाव टिचारफोर माबाफोर थाजोबो आरो ना नैबे C1 माबा C1 मोन बे माबायदि गार्डेन बानायनानै थायो सिङाव नायनो हागोन नै फुरा मैगं थाइगं गायजोबो बिबार बागान दंजोबो आरो नै थालिर दंजोबो गैबावला जायै नोंगौखौसो बुंदों जोङो नंखायखौ बुङाखै नै बिसिना नै साफा खालामजोब्बाय हले दाख्लै समाव सेस बेबायदि जोबसोमोन साफा खालामाखैमोन बिराद आलो गोजोन संसार आरोना बिसिना बेथनफ्राबोथ' गोगोम मोनखायो थानायफ्राबोथ' फ्रिखा सेस गारि गरा लानानै टाउनफ्राव बेरायलायलायनोसै बिसोरो नैबे C5 नैबे C4 जाहैलायबाय क्वार्टार जोब आरोना बेफोरो नोंथांमोननो क्वार्टारखौ देखायफैग्रोनाय जाबाय आरो दानिया ओरै देखायलांसैलाय मा दङ सालाय देखायनोसै लाखिनानै देखायला नै गोदान कनस्ट्राक्सन जागासिनो सोलिगासिनो लुखावोल' केम्पासा बिराद गिदिरानो बेबो इउनिभारसिटिनिफ्राय देरसिनबावसो CIT माने सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि एम्बुलेन्स थाजोबखाबावो नै जेबो सिन्थायानो गैया ओमफ्राय नैबाव पार्सेल होग्राफ्रा बिराद थाबैयो आरोना दैज्लां बोथोराव बेसाराफोर थाम्फै अरफबजोबो नैबे गाम्बारि सिख्ला गार्लस हस्टेल नैबाव जिरायनानै कुरियार बयफ्रा नेयो आरो बे जाहैबाय गाम्बारि गार्लस हस्टेल बियो थ'दे दानिया हरै देखायलांसैलाय मोनसे जायगायाव बारा गोबाव थाबा बरिं मोनो स्पिड लिमिटा नै 20ल' सालाय मोनो ओमफ्राय जों 13ल' सालायखादों हरै थांबाथाय मेइन गेटखौ मोनहैबायमोन आरो जों दा हाबबोबाय मेइन गेटनिफ्राय ओमफ्राय बै बास एरिजोंदों र' दा खिथागासिनो आङो फैफिननानै हरैनिखौ देखायहैग्रोसै दाना नैबे क्वार्टार जोबलाय आरो सेस क्वार्टार जोब दहायनि देखायबोनायाबो क्वार्टारमोन बेबो क्वार्टार आरो नैबेयो एबारना B ब्लक जाजोबलायबाय आरोना सेस Bनि लाइन जोब बियो क्वार्टार B1 बियो नै नायनो हागोन नायलाय गार्डेन जोब नै बिबार मैगं थाइगं गायजोबो आरोना सिङाव बैलाय भिन्दिफ्रा नायलाय नों बिसोरबो बिथ' बियो बिसोरबो माबाया आरोना ओरैनो थाया फैसा थाखा मेरलाबाबो बिसोरबो सेस गायजोबो आरो गायनानै जायो आरो जेन'बा गावबागाव गायनाय साबसिन जायोना बायनायनिफ्राय हासार होनाय मा होनाय सेस मेडिसिन जाजोबो नालाय ओंखायनो बिथांमोनाबो मिथिखायो नैबे जाहैबाय A2 जालायबाय आरो ओरैथिं नायोबा पार्किं जोब आरोना नुवाखै नोङो गारिफ्रा बिसिबां दामि दङ हाइ फाइजोब नुवाखैनो बेटारिनि नैबे बियो EV बियो इलेक्ट्रिक नैबे A3 नैबे जाहैबाय B4 क्वार्टार सेस क्वार्टार लिरजोबनाय दंखायो आरो बे सिङावनो बे सासे माबानिल' नङा आरोना जेन'बा प्रफेसारनिल' नङा आरोना बियो सासे सानै साथाम साब्रैसो थायो आरोना गावबो A B C थाबावो आरो Aआ आलदानि Bआ आलदानि C आलदानि जालायबाय आरो रुम नाम्बार थाजोबखायो सिङाव जुखामबो दङ नै जुखाम दङ नैबे बिबारखौथ' जोबोद समायना मोनखायो बिफां लाइफां दंजोबो आबाद खालामजोबो न'नि गोजौआवबो बिबारफोरजोबो नै जेरेखम नैबे A नैबे B नैबे Aआव आलदा थानोसैलाय नैबे Bआव आलदा थानोसैलाय आरो गोजौआव आलदालाय सेस कारेन्ट साप्लाय जोबखानाय ओमफ्राय बरिया मेइनटेन खालामजोबखानाय आरोना टाइल्स जोब नै गाग्रायाबो गोजौफ्राव नै बिबारजोब जों दाना क्वार्टारफोरनिफ्राय ओंखारबोफिनबाय दानिया नोंसिनो हस्टेलफोरखौ देखायनोसैलाय बयस हस्टेल मोननै खेबसेनो दंजाबोलाय एबारना SC आरो JD आरो सर' होननाय जायो फुल फर्मा जाहैबाय बिसिना SCना जाहैबाय सिखोना जोहोलाव आरो JDना जाहैबाय माबा जोहोलाव दैमालु हस्टेला मेरला दङ सिङावनो आलदा आलदा हस्टेल दंजोबो हिनजावफोरनि हौवाफोरनि दाबो बाहेरा मेइन लामानिफ्राय नुलाङो जे बिल्डिं समायना समायना बेनो आरो देखायनोसै नै नैबेयाथ' नै सेवनानै थालांबाय नैबे फार्स्ट बिल्डिंआनो जाहैबाय सिखोना जोहोलाव बिल्डिं बियो बयस हस्टेल सिखोना जोहोलाव बयस हस्टेल आरो बै मोनसे नुहुरनाया जाहैबाय JD जोहोलाव दैमालु बयस हस्टेल नायनांगोन नै बयस हस्टेलखौ गोगोम गिदिरखा नायनांगोन बेनो जाहैबाय CIT सिङाव थानाय सिखोना जोहोलाव बयस हस्टेल नै जिमसिम थांलायनाङालै टाउनाव बावनो दंजोबो नै नायहरनो हागोन
सेस दंजोबो नैबे जाहैबाय जोहोलाव दैमालु बयस हस्टेल बियो दिजा गोमोरबाय दे हनै दिजा गाबाय थाब लगायफिनबा हामसिगौ बेखौ जाहैबाय बयस हस्टेलनि ओंखाम जाग्रा नैबे जाहैबाय बयसफोरनि बयस हस्टेलनि माबा जाग्रा आरोना डाइनिं हल बियो डाइनिं हल सिङाव बिदिसो बिराद गुवार गिदिर माथो नुबाय हाग्राबो दंजोबो जों एक्सप्लर खालामफैजोबो ना सिङाव टेस्ट जिरायग्रा दंजोबो नै आरामनो बेयाव जिरायनानै लेखा एरि फरायनो हागोन जाग्रा जानो हागोन मालाय सुबिदा खालामनानै होजोबखानाय आरोना निया बियो जाहैबाय सेन्ट्रेल लाइब्रेरि आरो CIT सिंनि सेन्ट्रेल लाइब्रेरि बियो नायनो हागोन नै बरिया आरोना नै बिफांनि एरि गायजोबनाय बिराद समायना आरोना आरो बै जों नुहुरदों बास एरि थानाय बे बास स्टेन्ड आरोना बिसिनि बास स्टप CIT सिङाव नैबेफोराव नै आराम जिरायनानै ज' लोगोफोरजों रायज्लायनो हागोन इन्जय खालामनो हागोन मबाइल थुफैनो हागोन लेखा फरायफैनो हागोन आरोना बेफोराव जिरायनानै आरामनो नुबाय सायख्लुम जाखायो बिफां लाइफां दंजोबो नालाय नै खान्थाल बिफां दं माबा माबि बिफां दङ बिबार एरि दंजोबो माइन्दआ फ्रेस जाखायो आरोना नायनो हागोन आरोना नै फुरा नै माबा जाबजोबनाय लामायाबो सेन्ट्रेल लाइब्रेरि आरोना बियो सिङाव हाबनानै देखायहैबाय थाला आङो बेनो जाहैबाय बास स्टप आरोना बास स्टप बियो गिदिर प्रग्राम जाथारो CIT सिङाव नोंथांमोनाबो नायफैबानो जाबाय बेरायफै डेन्जार साइज नुखायो मोनायाव प्रग्रामफोर जाबाय एबार नेक्स्टआव आं नोंथांमोननो लाबोगोन आरो भिडिअ मोनायाव डेन्जार साइज नुयो लाइटजों जोंजोबो दा सानखायसो दा मोनायाव सेस जोंजोबो सानफोर बायदिसो जायो जोंनियानो नुवाखै लाइटआ हनै गोजौआव माबायदिसो ससेयावनो दंजोबो आरोना बेयो दा जों ओंखारलांसै आरोना गेटनिफ्राय थांसै दा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा आंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आङो जाहाथे नोंथांमोननो साबसिननिफ्राय साबसिन भिडिअ लाबोनो हायो नायहरनो हागोन आरो आंनि उनाव दङ केन्सार हस्पिटाल दं आरो मेडिकेल कलेज दङ जुदि बिनि भिडिअ नांगौबा नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आं नोंथांमोननि कमेन्टखौ रिड खालामजोबो बयनिखौबो दिनैनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय स' गुबुन मोनसे भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय गाइस